लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो आंनि रसमेरिका ब्लगाव बयखौबो खुलुमहरनाय जालायबाय। आङो दायो बाथौआव थांनो ओंखारदों, ओमफ्राय राजामोनहा स्कुलाव थांसिगोन। बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर आंनि भिडिअखौ। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आरो आंबो मोजाङैनो दं। दिनैथ' मंगलबार नालाय, ओमफ्राय इयावनो बाथौआव थांनो ओंखारदों जोङो। जों गामिनि दालाङा लोगोफोर एसे गोलाव नुवाखै, सराइघाट बायदि। ओमफ्रायनो आङो दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव बानायला लोगोफोर, जास्ट ओरैनो गुसुं आरोना लोगोफोर। राजानि फुख्रि, जों गामि मन्दिर। सिगांनि ब्लगाव जायफोर नायदोंमोन ना बेफोर नुखादों जानांगौ, जायफोरा आंनि ब्लगाव सिगांनि भिडिअफोरखौ नुदों।